नोंसोर सानगोन नामा फौजि साख्रि मोनबानो फरायनो गगोन होननानै माथो रासिनसो बेबायदि लेखा रोजा रोजा फरायबासो नों इन्जिनियार साख्रिखौनो मोनगौमोन गोदो खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरबावबाय सय मा जिउ जिउ फरायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगफोरा जोबोद नाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एकदम खानाय फोर बिलाइनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आङो इन्ट्र मारनानै लाग्रोनाय जाबाय आरो ना साथाम सुबुङा थोन ओंखारदों आरो दाबसे जायगायाव सोनाफोर दाबसे जायगायाव माने मा बिखुनजोनाव थांनो ओंखारदोंहाय नुखाबायना अमा सेरनै लाखाबाय आरो ना लुंगा लुंगिनो दा मा रोखोमनि जाहैनाय जायो लानानै थांसै आरो ना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना ओमफ्राय नै सान्दुङाबो बिराद दुंखादों आरो ना थिंनो फिसालाखौ स्कुलाव गालांदोंसो माने स्कुलाव थांदों ओमफ्राय जों साथामजोंल' ओंखारबोदों आरो ना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय ससे फैनानै दखानावहाय नै मालाया मा मेथाइ लायो जोंहा कुकिससो आरो ना एकदम बै आमोलनि फेमास मेथाइ जायखौ जोङो एकदम सोमै साखाव जायोमोन मजा ना हमनानै सोमनानै जानो फिसाफ्रासो दा माबायदि मेथाइ बायनानै जायाब्रा जोंना जा अयनायखा ओमफ्राय बेखौनो लानो होननानै जोङो आखायाव लाबाय कुकिस पेकेटनै ब्रेड ओमफ्राय बिस्कुट मोनसे आरो ना थ' थांग्रोनोसै जोङो सिदा ओमफ्राय फिसाजोखौ फ्रिज साइडनिफ्राय आन्दार खालामनाया बहानो बिमायाबो मोनसे लाफाबायसो आरोना ओरैबायदि गरमनि थाखायनो जाबाय सिमा बबाव थांनो होनदों नोङो बबाव थांनो हा नङालै मा आमा खानाव हा आमा खानाव थांगोन थाङो ओमफ्राय रोखाया दा अफिसावसो खामानियावसो थांदोंना ओमफ्राय रोखानाव गाबोन थांगोन खालि बिजनि बिमायखौल' बेना थांनो आमा खानाव ओंखारजेननायनिफ्रायनो बिदि होनगासिनो दङ बुजायबाबो जाया आरोना मानिया मालाबा थां बाबाजों जों ओमफ्राय खोनाव दे थांनो थाथ'नानै माने जों आइसक्रिमखौ जाग्रोनाय जादों आरो ना लानानैबो थांजानाय नङाना गलिजोबगोन बुस्थुआ ओंखायनो आरो गारि सालायनायावबो जाजानाय नङाना नैबे आङो फोनलानानै होजोबगोन जादो दे जानानै फटाफट लाखिनोसै गैला उरायनोसै आरो ना नायदो आइसक्रिम दागोआ खारबावगोन बे खारबावगोन बियो दाना बोरै खारबावनांगौ बेयो आमा खानाव थाङोबा थागोन सोर थांनो होनदों आमाय रोखानाव दुगैखांबा खारगोननो गस्लानि दागोआ आमाय रोखानाव बाबाजों गाबोन थांबानो जायो फिसा सानजों बोरैबाथार बिसोरो थां दे सजिनबानो गाबना फैफिनगोन सोरजों आं थाङा मा आदानि स्कुल दंना आहा थांनो मोना आदाखौ नेनांगौ आहा ओमफ्राय बाबाजों जों खामानि गैया थांबानो जाबाय दे जादो मोजाङै गैला गस्लाया खारला बियो सेस फाइनालि सनाफोरजों लालियाफारायाव सफैबाय येस जों लालियाफारायावनो फैमारदों दासिमबो बै हाखराव खुथ्रु खाथ्रामोन नालाय जों ओंखारनानै बाज्रुमबोनानै कबिता बिमा आब'जों एसे रायज्लायबोनानै जोंहा गालां जागुलायबाय आरो ना हनै सासेया सफैलायबाय मोजां थाबाय मा हाब्रुआ ओरै फै मा होनना बुंनो आरो ना आंनि बिखुनजोनावसो आरो ना माने न'आवसो फौजि बिथांनि बिखुनजोनाव नङा बेयावथ' माला थांबावगोनथाय आं मोनथिला आरो ना मानसियानो थांफिननाय टाइम जालायलायनोसै फिसाजोआसो लेंलागासिनो रावबो बुङाबा हारसिं आरो ना दा मा जायो आइसोर ओमफ्राय नै जोंनाबो मुरायाव मा मैखुन रज'नानै दङ जाजाग्रा ना जाजायै जाखो बेलाय थैथारगोनहाय जाजायाबा जाफ्लांबायनानै आंथ' मिथिखायाबो मायासो मिथिसिगोन मायाबो मिथिगोन ना मिथियाथाय गावसो मिथिसिगौ बिराद सान्दुंआथ' सान्दुं होनबाबो न'आव एसे बार स्रो नांफैदों गैला आरो ना गोसोमनि सायाव नै आखाइफ्रा ओमफ्राय अबस्था गैला दख्ला बोरैबा जाजोब्बाय नै सान्दुंजोंहाय केमेरायावसो एसे गुफुर नुबावदों खिन्थु बिदि नङा आरो ना ओमफ्राय सोनाफोर बारा खावलाया जि फावदेर जालांथारबायहाय बै आगोलनि बायदि नै सिनायखाथारबाय आङो आयौ बिथां फैनायनिफ्रायनो बिदि जाबाय आङो बिदि जानांगौमोन आं थैबायहाय खावलायखौथ' उनाव खौल'ल' खालामफिननो हागोन खिन्थु ओइ अख्राखौसो बोरै होखारो इनि अख्राफोरखौसो खावलायखौ बारा सिन्था खालामबावासै आं
गानस्लायनानै एसे मा खामानि दं मा खामानि गैया माबानोसै आङो हाबाफारि आखायाव लानोसै ओमफ्राय बिदि समाय गैया आरोना जों एकदम शुप थांफिनगोन माने सोमथाब लांफिनगोन आरोना सान्दुंनि गेजेरजों थांफिनगोन बिराद दै गांबाय दै गुदुं एसे लोंहैनोसै आं जे सरकार दालिजों पटल भाजा एवगासिनो दङ समबार खामानि मिरामिस এটা বইল করবা লাগবো যে হ্যাঁ করবা লাগবো মই ইফালে বইল করিম দে थ' अमाखौ रुनानै ओंखारबोफिनबायसो आङो नै बिसिनि बिदै गाबनाय खोनादों नालाय खौनो आरो दाखालिथ' दसे नुलांनायल' ना गावसोर बिमानि मोनाव थांबायमोन जों थांगौ माने थ' गस्ला जेबोखौथ' लाफानो मोनासै जयानि बायनानै दोननायखौबो बावबावबायसोहाय सिङाव गानग्रा बायनाया ओमफ्राय मालाबा फैबा हरफानोसै आङो फुजाफ्राव बायनानै होनोसै र' नानि फिसानोबो फैबाय जों नायनानै आरोना एसे माबा ड्रेसखौ चेन्ज खालामथ'बाय आधा घन्टाबाबो जि गरम ना फास्राव साखाना थाथ'नोसै एसे ओरैनो आरोना ओमफ्राय मा होनो नानिया बिसिनाबो एकदम जोंनि नानि बायदिसो आरोना बारा बिसिनायाव थालाबाया हारसिंनो दख'ना खानायावबो थालाबाया एकदम नानियाबो आंखौ ए टु जेड खस्थ' होदों आरोना बिदि समावहाय ओमफ्राय बे नानिखौबो दा आब' खिन्थानाय मथे बेबादिनो मोनबाय आङो गुसे बामबाय आङो खेंख्लें मेंख्लें आरोना आरो माबादि बामबावनांगौ बे गथ'नि जोलैफोरखौ ओमफ्राय खिन्थु जेनेबा बिदि खेंख्लें मेंख्लें खालामबाय थायोबाबो बेस्राफोर सिङाव मा जादों मा मादों पात्ता मोनाना एखमबा गेस जायो एखमबा उदै सालुयो ओमफ्राय आङो बिदिनो बांद्राय खेलें खेसें खालामबा डाक्टारनाव लाङोमोन आरोना ओमफ्राय डाक्टारा खिन्थाहरखायोमोन जेसेबांनो देरलांगोन गावनि अजना जेसेबांनो बारायलांगोन इसिबांनो माने बिसिनि गाबखुनाय मानाया खम जालांगोन होननानै थ' जेरै डाक्टारा बुंदों नानिनि बेलायाव बिदिनो जादोंबो आरोना एसे गाव मानबायनो हालांबाय जिरायनो हालांबाय ओमफ्राय बिदिनो एसे लानानै आखाइ आरि सोमावनो हाबाय गाव सोमावलाबायनो हाबाय बे समावहाय माने एसे खमायलांदों आरोना लासैनो खमायलांबाय खुगा ओंखारलांबाय दा नै ब्रेक गैयै खुगासो जाबाय आरोना देरथोंसैल' बिथाङा मालाय गावनि खजानाखौ एसे खेवस्रांबाय माने बार गलांहोस्रांबाय आरोना है ओमफ्राय नों बे लेखाखौ साख्रियाव लांफागोन ना मागोन फराय मालाबा इन्टारभिउ जाबा सेस जागोन नोङो बबे गुलिखौ बबाव सोनांगौ बावबायबा मा जानांगौ जुद्ध जाबा गुलिखौ उल्थासोबा मा जानांगौ रोङा नोंलाय हो साख्रि जानायजों खोथा गैया बावनाय बुस्थुआ जन्मनि मावबाय थानायखौनो बावो मानसिया आरो नोङो फरायबाय था आं दिनैसो मिथिदों आरोना लिरनाया इंलिसनि आरोखि ओमफ्राय बुस्थुआ माबासो हिन्दीनि बुंनोसै ना जोंबो जेरै रमान बर' बांसिनाथ' रमान बर'सो बाहायो हा फरायथारदोंहाय नोङो बेखौ बेबायदि लेखा रोजा फरायबाथ' नों इन्जिनियार साख्रिखौनो मोनगौमोन गोदो नाय जायफोर फंबायमोन सोर मा मावनो सानदों नोंसोर सानगोन नामा फौजि साख्रि मोनबानो फरायनो गगोन होननानै माथो रासिनसो नै बे डिग्रियाव बेसेबां सेलसियास नां मा दं मा गैया बरफआव थांबा मा थांबा बिदिसो लेखाफ्रा आरो दंबावोथ' आरो अबेथिं दिग नायनाय मा नायनाय हाबाब बेफोरखौ फरायनांगौबाथ' साख्रि मोनैनि सिगाङावनो मोजां फरायनानै आलादा साख्रि मावनो हागौमोन माथो आयदै जारलाहाय दे लांफायोलाय नंगौना नङा बेखौ फरायफिननो समय दंबावथारोसै नोंहा बोराय गुलायनानै लिरनायानो नै रमान हिन्दुस्तानी दंखायो मालाय माने जोङो हुलुस थुलुस थांफिनगोनसो नालाय ओंखायनो बिसिना थिसिना बला आरोना जेरै दं ओरैनो थानोसै ओमफ्राय नै एसे गय सफारि लाबाय ओमफ्राय लेबु कयेकथा लाबाय आरोना जोंनिया फिसा नै बिदिनो आरो एकदम बेनिफ्राय 3 डाबल जाख'नो हाया लोंख'नो हाया दाख्लै बिनानाव लाबोनाया माखासेया गारजासिगोनसो आरोना बेखौ लाबाय थाजानो हाखा दावरा ओंखारफिनबायबो आरोना जोङो एकदम सानसु सानख्रां नायदो सान्दुङा दासिमबो एकदम खर'फ्रा दुंखावलायनाय मोजां आरोना बारबो दङ दंनायालाय एसे ओमफ्राय सान्दुं आरोना गाव हारसिं फैनायबासोमोन मोनासिम थानो हागौमोन जोंबो सन्देरबोफाबायना सानसु सानाव थांफिननांबाय आरो दालि लेबु पटल एवनाय पापर एवनाय जानानै फैबाय जोङो ओमफ्राय
जों ओंखारबोनाय समावहाय 3थासो जाखाबायमोन आरोना फिसालायाबो स्कुलाव गखाबायमोन माने ओमफ्राय बे खाथिनि आब'नि नाम्बारजों फन हरखाबायमोन आरोना बाबुआबो बिदि गारबोबाबो गोसोखौ जा गाज्रि मोनो आरोना फिसाखौ बिदि गालांफेरा नालाय जेरावबो जारलासो ओमफ्राय नै बेहा बांला होननायाव फसायनाय आदार मोनजाबोयैनि बोरैबासो बिफाजोंसो आरोना टेन्ट' रोमा रोमि आंजों थाबावलाया हेब्रेब्रे जागासिनो दं आरोना आंजोंहाय आं होआखिसै नालाय गुसु गुसु बाराद्राय बियो आरो मानसिया ओंखायनो आरो बेनि सायाव बिफायाबो एरना होबावबायसो मा होनो हनै नोंखौ मामिया भिडिअ खालामबाय नोंखौ माया भिडिअ खालामबाय होननानै बे समाव आरोना जि रागा जोंथावथावखा गेन्द्रा बारबोनानै एसे थाथ'बाय र' दोखो दोखो खामग्लिजोबनाय बायदि मोनलायलांबाय सानोगौ ओमफ्राय मामोनलाय बाजार नामा बिफा गेन्द्रानि आगोल बावलै लामा लामा जिरायो बाजारा ना सासे नायगिरि आब' लोगो मोनदों ओमफ्राय माबा बायनानै लाबोबाय जोङो गय आरोना मालाय आब'आ साइड बिजनेस माने दसे मैगं थाइगंबो जिरायो आरोना ओमफ्राय आब'नाबो बिथाङा माने बिथांमोन बायदि आरोना हरैनो दंहैयो जाहैदों गावनो जा मोजां खिथानो लादों दे आब'आ हा बेसेबां होनदों ए थेंक इउ आब' फोरमायना लानो थाखाय आरोना सोरबा लाजियो कमेन्टआवसो होनहरो खिन्थु आब'आ मालाय बुंदों आरोना थालिर ओमफ्राय गय न'आव सोमनाय बेखौ फानदोंमोन ओमफ्राय जों गय सोमनायखौथ' ओरैनो बायनानै जाखायो न'निफ्रायथ' सफारिसो लाबोदों ओमफ्राय सोमनायखौ एसे बायनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय बहल जोसा आसुकुरा मोनामलायनाय नामा आधा किल' लाबोदों आसुकुर मोनामनाया माने जोङो होनजाबाय थानायखाय आसुकुरखौ माने मोनामसि मोनो आरोना जोसा जाबाथाय मोनामाबाबो थाइथाम गाखोदोंना आधा किजियाव मा होनदों मा उन्दुलांनाय मानसियानो गेजेर सिखारनानै न'आव थाङा होनो आरोना ओरैबादि न'आव थांनो बायो बियो बबेयावबा ओंखारदों होनबाथाय न'आव थाङा साइकेल सालायबाबो न'आव थाङाबा बबाव थांनांगौ मानसियालाय टाउन हाबबाय जोङो टाउन हाबनाय लोगो लोगो एसे दुंहावा एसे अभार मोनोना जोंथिंनिफ्राय माने थान्दा फैनाय जायो नालाय उफाय गैया फाइनालि रुमाव सफैबाय जोङो दासो जाला थांनानै लगे फैफिननाया बिराद हेरेसमेन्ट जाखायो फिसाजोआबो मोनफ्रोबोजोबखादों जिरायलाय गसंलाय बागथाबलाय दे आथिं सालानो थान्दा लानोसै एसे दे सुदो दे माबाया दुगैखांबाय थांनायाव दुगैलांदों नों दहायो न'आवबो दुगैहैदों नोङो दे जाबाय दे आंबो सुनोसै ओंखारदो बाबा आयु उदै सादों ना मादों होनदों दाबो नोंखाया नोंखौहाय नों माव खारादों आयै दे आफा दे दुगैनानै लोबनानै टिउसन थांनो लागामोन हारसिङैनो आरोना फैनानैहाय गैया ओमफ्राय उदै सादोंलायनो होमबालाय सुनायफोरा आरो माथो गोलाव खालामबावनो गालाय गुजाय खामानि जि जोम सुलांनाय मानायफ्रा सना रानलाबाय जिखौ नों थिखोदों आयं थिखोदों नों हा बा जि गोरान थिखोनानै दोनलायदों आरोना बिमामोननिखौहाय फैदो सासे दुगैनोसो ओमफ्रायबो फैबाबो सान्थि गैया दाबो सागासिनो ना सागाबाय एसे बुरजा सादों ना मादों दहाय बुरजा सादोंमोन दा खम साबाय आरोना फैनानै दावदैबो फैनानै मेगिजों दावदै संनानै जाफैदों ओरैबादि असयज' बिदिबाथ' साखागोन ना बाबा नों ओंखाम जाया मा जाया मा बुंनो आरो बिमा गैयाबा हालायाखै बिदिनो फोजोबनायफोरा आंनि बेखिनि थांलाय फैलाय ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच